যতনা সারি কাহাম লাইভ মা ফেমকে বসে খাই 12 তারিখ চিনি TISF স্টুডেন্ট অর্গানাইজেশন কেহা স্ট্রাইক দা খমা দিনে কবরম সে মা রোমান্স ক্লিক বাই মুথো হইয়া বনদ তো ইয়ে আমবো आं विशेष कर चिनी र शान्ति बजार एरियानि चिनी दाफुंफोरावनो गाबोन जुमुके बसे खानाय अब स्ट्राइक जों जत पालबा आखे फाइए आरो माय मा हियां काबो माइके ब जारा जे कब्रुक सातंनाय डिसकां जे फाइनाल जेनारेशन ब्रांड पान्दाबा जों बर जतके चिनी TISF अर्गानाइजेशन जे स्टूडेंट अर्गानाइजेशन ब्रांड जों पालिलायना आंबाव खानाय निने पॉइंट 6 जों जिनि जे जागा थिखियामा निने पटेश्वरी आटका बाजार आरो जों मालायना जत आबो हिया नांनो कप साइमसे माइके जों जत सितो ब्रां जे ब्रांनि खुशी मते ब्रां जे जों मते के ब्रांनि सादिंके खेतों पांडावो जों चिनी काउनो से जों मा बसिनै सुया आबो से ब्रां इच्छाके बस मा सिनाय हिमले जों आबला माने लामैया मानखेनि नि बनिस कांफो निनि दुइटा ऑप्शन तो निनि बेंगली स्क्रिप्ट बाइफो सिमायो रोमान स्क्रिप्ट बाइफो सिमायो हिंबा तकले आबनक माखेहा नां जतो सियो तके रोमान स्क्रिप्ट बाइ सिमिया ओनली बेंगली स्क्रिप्ट बाइ सिमैनाय आबदिंखे हिंगे ब्रां नोटिफिकेशन जियो नोटिफिकेशन नाउ हा ब्रां डायरेक्ट बम किसी दियो जे रोमान स्क्रिप्ट से के ब्रां ऊपर एफआईआर के केस होना है बोले एक्चुअली सायामा सामंसे हमबो जों जत बनले जों पालबा के खाये जों कासोये फनले नाउ थाके फनले नाउ ए जोंबो नाया ब्रां जे सामदे के जों नाया तो चिनि चा जों माबे सुनाय सुया बा चिनि अधिकार दङ हिमबा ब्रां आबो सिदाव नदाव ब्रां आबो गन्डगोल के दंफ्लारे मा नाय दं आंबा जों बन जियेन जियां दंखेला जों फाइनाय जे नेक्स्ट जेनारेशन बले ट्रेपो नक मासे बन खें दंखे आंबा न सामजुमो जारा स्टूडेंट तोनाय विशेष करे स्टूडेंट तोनाय नां खनायं खायदि ताक दिदि आरे ब जों जतो से सि दं जतो से सुइ दं ताव फ 100 जन सिङो जों 99 ब्रो निनि बाथनाय रोमान बायसे जों यूज के जों कब्रु पंथो कबर पंथो जेकुनु कौ पंथो इखे जोंबो बांला बाय सुके चिनि सा समयसामो माने रोमान बाय क्लाइमा खंमदे बांला बाय क्लाइमा खायं या चिन बाओ इखे जों रोमान बाय सुइनाय दाबि खेतिया ब्रालक मा बनो रिनिसले बे दं स्कांला तंफियो तलक मा हठात के तोय साबि हुई बदेब्रानि सबका सब सबका विकास बोले जों चेनाय नांनाय बोले जेकुनु ब्रो जे पार्टी फो खेतुंदी जे पार्टी फो खेतुंदी बोले निनों जे पार्टी खेतुंनु फो रोमान स्क्रिप्ट सुयो हिं सियो हिं बा बा के सुये सिये नो तोनाय सुदा से बदे मा के उंक्लाव उंख्लुइ थाङो क्रीम दे हा मा दे हा लाचिन दे हा आ जारा रुलिं पार्टी तोनाय रता सानो सारो या के मिया के जों ड्रामा नो हा आईपीएफ बीजेपी राव थांगे निने मुख्यमंत्री बाय मालाये सालायमी हिंगे आरे सालायके लगे लगे आपनो क्लियर डिक्लेयर खते ए मासे खना ए बन अंख ना किंतु आपनो ब्रां जस्ट चिनि ब्रो राव न फनो न मा ड्रामा खेमिया बा खे ड्रामा खेमि ब्रां थाया बा के माता खेलायो ए तो दिनले ब्रां ब्रो थां तो ताव खनाय सुनि के परीक्षा संने हा आफोला ब्रां आपन स्काला ब्रां माता उनको फिया जनु यादे ब गतन आंखें तमो आमनो सामसो बे जे फसा दंथ जे निने हाया फसा दंथ चिनिम सामतोय भबिष्यतले ब रोमान स्क्रिप्ट बेले तंले उंया ताव फनि परे तंनाय परे यार फ रोमान स्क्रिप्ट न सापोर्ट फखेयो एखा अनेक जन ब रोमान स्क्रिप्ट हिंकमा आबो अनेक जन फोन चिया चुनो बनो तुये मा अनेक सियामार अनके बरबा सामंकै त ग्रेटा तिब्रालेन साइम त रोमान स्क्रिप्ट से साइपि था दे बदे के खिया चुनो माने मिस अंडरस्टैंड खिया जुंचिन चुनो माता गथया के खेलाय दियो एक्चुअली ब रोमान स्क्रिप्ट जोंचिनि हुग्रार जारा स्कानिखौ आबदिमार हले सियाफा तंनाय रोमान स्क्रिप्ट माहि आंबो सुद्रानफो जोंचिदे नांनाय रोमान स्क्रिप्ट जारा परेमा जोंजेमा चिन कौ सामो जोंबो बांला बायफो सुइमायो इंराजी बायफो सुइमायो इंराजी बायफो सुइखे लाइको ना बांला बाय सुइखे लाइको उबरे मारको ब्रां सियाबा
ब्रांले बिंजे साबनो खाते ने आमो ताखुरां खुराव खायो जों जत पालबा आके बाइखना बिक मासाया आबले बाददि जों न हाले खैबो जिनि जारा खंथाय बारा सिनिया स्पसाया बदिमान न तुये आसे बिं साव ब्रांबा आरो जास तंथौ पाये माने सांग तौखे तंलाय मा तंथारे माइ आरो इखे ब्रांलक मा सिदक मा तंथारे नि खेन दे ब्रांले स्काला सुइमे तलक मामे सुइमे आखे हठात के तुइसा बे होय तार माने ब्रांसे बनो तंथारे मा साबजेक्ट साव बुलाय दे मा आबदि मा नाइब्ले कय जों ताव कोनो दिन साहादे जे चिन कंबारा राव जों बांला सुया कोनो दिन जों माने लामिया माता हिया आरो ऑप्शन दिदि बफो सुइमायो खेदी जारा इंग्लिश मीडियम नि ब्रो राव ब्रां ब्रेके बांला सुइनाय इंदेन चिहा ब्रां ब्रेके बांला बाय सुइनाय कब्रु न ब्रां इंग्लिश मीडियम स्कुल सपोरियो बरे मा सिम्पल माने एकटा भाषानाय बरो माइचे आरो बरो ब्रां फसे इंचियो बकौनले केन जिएन जिया उया माने चों खनायवा चों पालखे सिनि जे फाइनाल जेनारेशन बाव ब केहानो चों पालखे सपोर्ट खिये सक्सेस खेले मा हिया आं रं जतनो काबो जतनो हामबाय।